एमएलए रबिराम नार्जारिया थांलाय फैलाय हान्थिग्राफोरनि थाखाय नेमखान्थि बादियै लामा फाहामथाय होनो थाखाय ओनसोलनि रायजोफोरखौ लाफानानै बेखेवदों। सरायदेखा ओनसोलाव दिनैबो मोनथाम लामा लुफुंनो थाखाय बेखेवदों एमएलए रबिराम नार्जारिया। बेनिखायनो सरायदेखा ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा एमएलए रबिराम नार्जारिखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। सरायदेखा ओनसोलनि रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि खौरांगिरिनि सोंथियाव गामिनि सरायदेखा गामिनि थाखाय जों रबिराम सारा लामा मावफैनायखौ जोङो बिराद गोजोननाय मोनबाय आरो बेनिफ्राय जों हाजार दालां 30-40थासो मावफैबाय जों बिराद मोजां मोनबाय आरो दिनैबो अपेनिं मोनथामसो मावफैबावबाय जोंनि लागै सरायदेखा एरियायाव आरो बे जोङो जोंनि गाबाय बे मोजां मोननायनि थाखाय जों बिराद साबायखर होबाय आरो रबिराम सारखौ। उकिल मोसाहारिखौ जों सिनायाबो नुवाबो आरो जोंनि गामिनि सरायदेखाखौबो सिनाया आरो गामिखौनो दं होननानै मिथिया। बे उकिलखौथ' जों सिनायाबो नुवाबो जों फाय उकिल थुकिलखौ जों सिनायाबो नुवाबो जों लागै सरायदेखाखौ सिनाया गामिखौनो दं होनना मिथिया। दासिमबो जोंनि सरायदेखा ओनसोलाव फैफेराखै। दासिमबो जों लागोआव फैफेराखै सरायदेखा एरिया ओनसोलाव फैयाखै। सिगांफोरनि समावबो फैयाखै आरो जों खोनानो मोन्दों EM जादों होननानै खोनादों। सिगांनिफ्राय फैयाखै बियो नै देग्लायबो दानि माबायावथ' EM जादों होननानै जों खोनादों। नाथाय जों थाङो बिनि बायदि मिटिंफोराव नाथाय जों मानसिखौ सिनायाबो नुवाबो। जोंथ' थाङो बिनि बायदिसिना माबा इलेक्सन माबा मिटिं दावथिंबा जों थाङो खिन्थु जों मानसिखौ सिनायाबो नुवाबो दा बेनिफ्राय गामियाव फैफेराबो आरो जोंनाव। प्रमद बर'नि सरकार दैदेननाया सान्थि लाबोदों होनदों नाथाय गावजों गाव दावराव दावसि गामिफोरावबो दावराव दावसि हाथाय बाजारफोरावबो दावराव दावसि गुन्दुगलानो जोबनो थांला होननानै सरायदेखा ओनसोलनि रायजोफोरनि अजद दिखांदों। बिनि सायाव आं बुंनो लुबैदों मोजां रोखोम बिनि खामानिया सान्थि लाबोदों सान्थियाबो जाया गावजों गाव दावराव दावसि गामियावबो दावराव दावसि जायाखै हाथाय बाजारबो दावराव दावसि गन्दगला जोबनो थाङा बिनि जायगायाव अनिष्ट गैया मोनफ्रामबो मोजां मिलायनाय गैया एडजास्ट गैया आरो बे माबा मोनसे ना फाननो मोना माबा संख्रि फानलु दाम बारा जोब बे जुगाव दा अनिष्ट जायाखै बेलाय बेथ' अनिष्ट जायाखै मा सोरबा हासिब हान्थामाव हमजायो खाना लाङो नंखाय बाथ्राखौबो हमना लाङो खानानै दोनो बेफोरबायदि जों बोरै मा जानो ओहो बन लायनो थांबाबो हमजायो सोरबाबा माबा मोनसे लायबाबो सों दा बाहाय जों बोरै मावना जों गैयि मानसि गलाम दा बाहाय जों बेबायदि मावनायाव जों बोरै मोजां मोनो जों दा बोरै बे एवफोरखौ जों बोरै मोजां मोनो जों मोजां मोननो लुबैदों जों थाङो फैयो मिलायो होनबाबो बिसोरनि बेबहारफोरखौनो जों मोजां मोना दासिमबो जों नुहुरदों जोङो बिसोरहाय मोजांखौ मावनो थायाखै। बबे पार्टिखौ बाहाय जोंथ' फ्राय जोंनि एरिया ओनसोलाथ' फ्राय जोङो जा जों सिनायनाय नुनाय मानसि जों नुनायावथ' जोंनि नांगालानो थिग गोदोनिफ्राय एथ' जेद जों होनो दानि जोङो बेखौनो मोजां मोननानै दङ आरो दानि गोदान मावनाया मा गावजों गाव नांलायनाय गावजों गाव गावथारलायनाय गावजों गाव बुथारलायनाय खालि जाम्बा जाम्बिखौ फोथैनानै गावस्रा गोजौआव बिल्डिंआव गाखोना थानानै फुख्रि थाखा लानानै गावसोर बिल्डिंआव थानानै बिसि फिसा रायजो जानायखौसो जों नुहुरजोबदों बाहाय जों बोरै मोजां मोननो बेनिखायनो जोङो